खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुना रिलिज जानायनि सिगांनो गासै रेकर्डफोरखौ सिफायदों जुबिन गार्गनि जोबथा सावथुना बलिउडनि मुंदांखा सावथुनफोरनि रेकर्डफोरखौबो सिफायनो थांगासिनो दं जुबिननि जोबथा सावथुना नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों रुंसारि जुबिन गार्गआ रुंसारि जायैनि सिगां मोनसे सावथुन दिहुनना गालांदों जाय सावथुननि मुङा रय रय बिनाले आरो बे सावथुना दिनै एबा दसे समनि उनावनो रिलिज जागोन जुबिननि बे जोबथा रय रय बिनाले सावथुना भारत नाङैनो मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बे सावथुना बलिउडनि मुंदांखा सावथुनफोरनि रेकर्डफोरखौबो सिफायनो थांगासिनो दं रिलिज जानायनि सिगांनो गासै रेकर्डफोरखौ सिफायदों जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना रय रय बिनाले सावथुना रिलिज जानायनि सिगांनो दानसेयाव 100 कौटि रां आर्जिनो हानायखौ बे समाव मिथिनो मोन्दों आरो 24 घन्टायावनो गासै 1 लाखनिबो बांसिन टिकेट बुक जानायनि रेकर्ड खालामदों जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनालेआ मख'नो गोनांदि रय रय बिनाले सावथुनखौ सानफ्रोमबो गासै 100 स्क्रिनफोराव दिन्थिनाय जागोन आरो मख'नो नांबावगोन दि क'क्राझारनि सिनेमा हलावबो बे रय रय बिनाले सावथुननि टिकेटआ फैगौ 6 अक्ट'सिम बुकिं जाबाय एबा सल्ड आउट जाबाय नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों रुंसारि जुबिन गार्गआ रुंसारि जायैनि सिगां मोनसे सावथुन दिहुनना गालांदों जाय सावथुननि मुङा रय रय बिनाले आरो बे सावथुना दिनै एबा दसे समनि उनावनो रिलिज जागोन जुबिननि बे जोबथा रय रय बिनाले सावथुना भारत नाङैनो मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बे सावथुना बलिउडनि मुंदांखा सावथुनफोरनि रेकर्डफोरखौबो सिफायनो थांगासिनो दं रिलिज जानायनि सिगांनो गासै रेकर्डफोरखौ सिफायदों जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुना रय रय बिनाले सावथुना रिलिज जानायनि सिगांनो दानसेयाव 100 कौटि रां आर्जिनो हानायखौ बे समाव मिथिनो मोन्दों आरो 24 घन्टायावनो गासै 1 लाखनिबो बांसिन टिकेट बुक जानायनि रेकर्ड खालामदों जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनालेआ मख'नो गोनांदि रय रय बिनाले सावथुनखौ सानफ्रोमबो गासै 100 स्क्रिनफोराव दिन्थिनाय जागोन आरो मख'नो नांबावगोन दि क'क्राझारनि सिनेमा हलावबो बे रय रय बिनाले सावथुननि टिकेटआ फैगौ 6 अक्ट'सिम बुकिं जाबाय एबा सल्ड आउट जाबाय